बे समाव बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरखौनो हामबायग्रोदों। नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलनि जानानै आंनि गोसोनिफ्राय अननाय सिबिनाय लोगोसे गोजोननायखौ जासिग्रोबाय। दिनै मोनसे इन्टारेस्टिं टपिकनि बागै जों सावरायलायगोन। बे जाहैबाय संसारनि जोबनाय सम। संसारा जोब्बाय नामा ना जोबनोसै नामा? जों दिनैहाय गोबां मानसिफोरनि गोसोआव बेबायदि सोंलु फैयो। संसारा जोबनोसै होननानै बुंगासिनो दंना? जोंनि बाइबेलावबो जों नुगासिनो दङ आरो बुहुमनि गेदेर गेदेर बिगियानगिरिफोराबो बुंगासिनो दं बुहुमनि जोबनाय समा खाथि जाबाय होननानै ना। जोबनो थाखाय थांगासिनो दं, जोबनाय फारसे बियो आवगायलांगासिनो दं जोंनि बुहुमनि आयुआ। बेनिखायनो जोंखौहाय दिनैहाय बाइबेला जोंखौ मा फोरोंदों, बाइबेला जोंनि सायाव मा बिजिरनानै होदों, जों बेखौ दिनैहाय एसे सावरायगोन। दिनै जों संसारनि मानसिफोरनि गोसोआव गोबांथार बेबायदि सोंलुफोर फैगासिनो दंना। संसारा जोबनोसै होननानै बुंदों, नाथाय माथो दाबो जोबाखै, माब्ला जोबगोन? खायसेफ्रा साननो हागौ जोंनि आबौ आबैफ्रानो थैलांबाय, जोंनि आजौ आजैफ्रानो थैलांबाय, नाथाय बुहुमखौ जेब्लानिफ्राय सोरजिजेनदों इसोरा दासिमबो माथो बेबायदियैनो दंगासिनो दं। जों खायफाया बेबायदि साननो हागौ। नाथाय जों जेब्ला बाइबेलाव नायोना, इसोरा जोंनि बे बुहुमखौ आरो बे अख्रांखौ माबायदि सोरजिजेनदोंमोन जोङो रोखा रोखा जों नायोब्ला बेयावहाय मिथिनो हायोना। फोरबुआ गावनि हुकुमजोंनो बे नख्रांखौ सोरजिजेनदोंमोन। बेनिखायनो बे अख्राङा फोरबुनि हुकुमजोंनो दाजानाय, जों बेखौ मिथिग्रोनानै ला। नैथियाव जों बेखौ मिथिनानै ला, जोंनि सुबुं हारिया खामिनाय बे बुहुमखौहाय फोरबुआ लैथोनि सायाव एबा दैनि सायावनो लुखांदोंमोन। अर्थात बे बुहुमखौ फोरबु इसोरा लैथोनि सायावसो सोरजिदों आरो बे लैथोनि सायाव सोरजिजानाय बेयो गोजाम बुहुमखौ दैनि बाना बोहैहोनानै बे संहार खालामबाय। नाथाय नैबे समायना बुहुमखौ दा माबोरै संहार खालामनो थांगासिनो दं, जों बेखौ एसे बिजिरदो। आरो गावनि हा आरो नख्रांखौ बियो गावनि मोनसेल' हुकुमजोंनो बियो दिनैहाय अरनि अरगेंजों फोजोबनो थाखाय समखौहाय नेनानै दं। बेनिखायनो अनलायग्रा लोगोफोर, दिनै संसारा सोरजिजेननायनिफ्राय दासिम बेसेबांखि गोबाव जायाथों मानो, जोंनि साननांगौआ, जोंनि मिथिनांगौआ बेसो संसारा जोबनायनि फारसे फैगासिनो दं होननानै जों मिथिनो मोन्दों। दिनै बाइबेलावबो रोखाखौ जों नुनो मोनो आरो बेबायदिनो जोंनि बुहुमनि बिगियानगिरिफ्राबो बुंनायखौ जों नुनो मोनो। बेनिखायनो जों बेखौहाय मिथिनानै ला, इसोरा जोंखौहाय गावनि जोबनायनि फारसे बुंनायनि सिगां नैबे फंसे खोथाखौ आं बाइबेलनिफ्राय नोंथांमोननोहाय मिथिहोग्रोनो लादों। नोंथांमोनाव अननानैहाय बाइबेल दंब्ला नोंथांमोनाबो नायलांफानो हागोन, आं बेखौ आसा खालामदों। 2 पिटरनि 3 बालाबनि 8 सिरियाव, नाथाय आंनि अनजाग्रा लोगोफोर, बे मोनसे बाथ्राखौ दा बावगार, फोरबुनि सिगाङाव सानसेया 1000 बोसोर बादि आरो 1000 बोसोरा सानसे बादि, बेनि नुनायाव मोननैबो एखेयानो होनना बुंदों। बेनि ओंथिखौ नोंथांमोना बुजिदोंना बुजियाखै? बेयावहाय बुंदों फोरबुनि सिगाङाव सानसेया 1000 बोसोर बादि। बिदि ओंथिया मा? जायखौ जोङो मानसिया मावनो थाखाय 1000 बोसोर बा बेनिख्रुइ बांसिनबो लानो हागौ, बेखौ फोरबुआ गावनि फंसेल' हुकुमजों बियो सोरजिनो हायो, मावफुंनो हायो। जोंनि लुखानाय बे 1000 खस्थ' खालामनायखौ बियो लोगो लोगो गावनि हुकुमजोंनो सिफायनो हायो, फोजोबनो हायो। बेनिखायनो इसोरा बे गेदेर महिमा गोनां। आरो जाय खामानिखौ जों 1000 बोसोर मावनानै समायना खालामो, बेखौ फोरबुआ गावनि फंसेल' हुकुमजोंनो नस्थ' खालामनो हायो। बेनिखायनो अनद्रायग्रा लोगोफोर, संसारा जेसेबां सम बोसोर थांनानै थायाथों मानो, नाथाय जोंनि जिबननि आयुखौ जों साननानै नायग्रोदो। जों माब्ला जोबहैगोन? आं जुदि गाबोननो थैनानै थाङोब्ला आंनि संसारनि जोबनाया बेबो मोनसे। नोंथाङा जुदि गाबोननो दा हराव जुदि थैनानै थायोब्ला आंनि नोंनि संसारनि जोबनाया बेबो मोनसे। नाथाय फोरबुआ गावनि बाइबेलाव बुंदोंना, गावनि लिरजानाय बायदि बियो जाफुंहोनो थाखाय बै समा फैगासिनो दङ, फैगासिनो दं। बेयो माब्ला मोनफैगोन? जों एसे साननानै नायदो। नाथाय बाइबेला बेयावहाय जोंखौ माब्ला जोबगोन रोखायै जोंखौ बुङाखै। जोंखौ जोबनायनि थांनायनि सिगां जोंखौ सिरि मोननानै थानायखौ जोंखौ दिनैहाय बाइबेला जोंखौ रोखा खालामदों। आरो बे जोबनाय मुगानि सिगांनि समफोरखौ जोंनोहाय बाइबेला रोखा खालामदों। बेनिखायनो जों अनलायग्रा लोगोफोर, जों बाइबेल सिरि बे समाव नायबावनि। जों जेब्ला बाइबेलाव नायो, जों रोखा माब्ला जोबगोन बेखौ जों नुनो मोनाखै। नाथाय फोरबुआ जोंखौहाय हुसियार जानानै, साबधान जानानै थानायखौ, जोंखौ सिरि मोननानै थानायखौ दिनैहाय
जोंखौहाय इसोरा बाइबेलनि गेजेरजों जोंखौहाय रायथिदों बेयावहाय जोङो 1 पिटरनि 4 बालाब 10 सिरियाव जों नायब्ला नुयोना जोबनाय बोथोरा खाथिसै नोंसोरो आर'ज खालामनो हानाय बादि गावखौ हमथा आरो सिरि मोननानै था जोबनाय बोथोरा खाथिसै जोंखौ सिरि मोननानै थानायखौ इसोरा फोरबोआ जोंखौ लुबैदों माबोरै जों जोबनाय बोथोरा खाथिसै होननानै जोङो सिरि मोननानै थानो जोंनि गोसोआव साननाय दङ माब्ला जोबगोन जों मानसिया फाफाव गोग्लैग्राखाय जों जुदि संसारनि जोबनाया बोसोरबानि उनाव होननानै सानोब्ला जोङो बोसोरब्रैखौनो गाज्रि खामानियाव मावनानैहाय बोसोरसेखौ आं मोजां जानानै आङो सोरगो रायजोखौ मोनगोन बेबायदि सोरगो रायजोनि जायगाखौ आवग्रिगोन होननानै साननानै लागौमोन संसारनि जोबनाया जेब्लासिम खाथि जायागौ माने आङो गोसोखौ सोलायनाय नङा आं फाफावनो गुलि गुलि आङो गेलेबाय थागोन होननानै जों सानगौमोन बेनिखायनो फोरबोआ जोंखौ बेबायदि समायखौ जोंनो होआखै बेबायदि सान्सखौ जोंनो होआखै नाथाय जोंखौ बुंदों मा जोङो थामथिम जानानै थानांगौ जोंनि गोसोआव जोंनि जिउआव जों सिरि मोननानै थानांगौ जिसुआ जेब्लानो फैयाथों मानो जोङो फोरबोजों लोगोसे थांफानो हानाय बायदि नोंथांनि जिबनाव आंनि जिबनाव जों सिरि मोननानै थानांगोन अनलायग्रा लोगोफोर जोबनाय बोथोरा खाथिसै होननानै जोंबो दिनैहाय मिन्थिगौ माब्रै मिन्थिगौ बाइबेलाव जोंखौ बुंदोंना जों जेब्ला बाइबेलाव नायोना लुकासनि 27 बालाब 10 सिरिनिफ्राय जों नायनो बेयाव बेबायदि नुदों जिसुआ बुंबावबाय फोलेरा फोलेरनि जेंना जुजिगोन जों दिनैहाय बुहुमाव नायदो जोंनि फोलेरा फोलेरनि जेंना जुजिदों जोङो हारिजों हारि जों दावराव जादों बरंसो जों गावनि हारियावनो जों दावराव जागासिनो दङ बेफोर मा बाइबेलाव लिरजाखानाय आरो मोनसे रायजोआ गुबुन मोनसे रायजोखौ गाग्लोबगोन जों दिनै भारतआवनो साननानै नाय जोंनि आसाम हादोरखौनो साननानै नाय जोंनि नर्थ इस्टआवनो साननानै नाय मोनसे हादोरसाया गुबुन मोनसे हादोरसाजों जोङो सिमा सेलायनायखौ जों नुनो मोन्दों नैबे बाइबेलाव बुंखानाय गेदेर बांग्रिं जागोन दिनैहाय गोबां हादरफ्राव बेबायदि बांग्रिंजों जोबनायखौ जों नुनो मोन्दों संहार जानायखौ जों नुनो मोन्दों आंखाल आरो जेरावबो थैब्रुंनाय जागोन आंखाल सफैगोन दिनैहाय गोबां संसाराव दिनै कर'ना भाइरासनि जाहोनाव जों आंखाल जानायखौ नुनो मोन्दों बोथिसे ओंखामनि थाखाय जोङो गाव गावखौहाय दुखुआव गोग्लैनायखौ जों नुनो मोन्दों थैब्रुंनाय जागोन दिनै गोबांथार बेरामफोरजों जों थैब्रुंनायखौ नुनो मोन्दों गोबांथार दावहाफोरजों जों थैब्रुंनायखौ नुनो मोन्दों बेबायदिनो संसारावहाय फोरबोनि बुंखानाय बायदि थैब्रुंनाया जादों बेनिखायनो बेयावहाय जों साननानै लादो जोबनाय बोथोरनि सिगांनि समफोरनि बियो बाइबेलाव जोंखौ दिन्थिदों बेनिखायनो जों गोसोआव जों सिरि मोननानै था जोंनि जिउआव जों सिरि मोननानै थानि बेफोरखौ नागारनानै गिथावथाव जाथायफोर जागोन जों नुस्लाबि जों मिथिस्लाबि सोमोनांथाव जाथायफोरा दिनै संसाराव दिनै बुहुमाव जागासिनो दं बेफोर गासैबो जोंनि बे गोथार बाइबेलाव लिरखानायफोर आरो गेदेर गेदेर हांखोफोर नुजागोन जायखौनोखि जों नुनानैबो मोनदांनो हायाखै जायखौनोखि जों नुनानैबो सानस'नो हायाखै जों मोनहास'नो हानाय नङा मानोना बेफोर गासैबो इसोरनि महिमा आरो इसोरनि सृष्टि खालामनाय अनलायग्रा लोगोफोर जोंनि साननांगौआ नैबेसो संसारा जेब्लाखि जोबा मानो नाथाय बे जोबनायनि समनि थांनायनि सिगाङै समफोर जों दा जेरैहाय नुगासिनो दङ जोङो हादरा गुबुन हादरजों दावहा नांनायखौ जों नुनो मोनगासिनो दं दावहा नांनो थांगासिनो दं दिनैहाय चाइनाजों जोंनि भारत हादरजों बेबायदि जुद्धनि थाखाय बिसोरो नांलायदों सम मोनोब्लानो दिनैहाय गाग्लोबनायनि खाबु लादों दिनै इन्डियाजों पाकिस्तानजों जों साननानै नाय बेबायदिनो बाइबेलाव रोखा रोखा लिरनाय दं हादरा हादरजों हारिया हारिजों दावहा जागोन थैब्लुंनायफोर जागोन गेदेर गेदेर बांग्रिं मावगोन सोमोनांथाव हांखोफोर नुजागोन जायखौनोखि जोङो हमस'नो हाया मोनदांस' हाया बेनिखायनो अनलायग्रा लोगोफोर नोंथांमोननि थाखाय आंनि थाखाय जों बयनिबो थाखाय बे मोनसेल' खोथाया बिसोर जाहैबाय मा जोबनाय बोथोरा खाथिसै अनलायग्रा लोगोफोर नोंसोरो आर'ज खालामनो हानाय बायदि गावखौ हमथा आरो सिरि मोननानै था जोंखौ मानिफ्राय हमथानानै थानो होदों गाज्रिनिफ्राय जोङो थगायनायनिफ्राय मानसि सिथारनायनिफ्राय गासैबो गाज्रि आखलनिफ्राय जोंखौ गोजानाव थानायखौ दिनैहाय बाइबेला जोंखौ बुंदोंना बेनिखायनो जोबनायावहाय मोनसेल' बाइबेल सिरि आं फरायनो सानबाय रिभलिउसननि नुजाहोजानायनि 22 बालाबनि 12 सिरियाव जोंखौ मा बुंदों बेयावहाय जिसुआ बुङो खोनासं आङो गोख्रै फैगोन आरो साफ्रोमबो गाव गावनि मावनाय बायदि आंनिफ्राय मोननांगौ बान्थाखौ आङो लोगोआव लाबोफागोन प्रेज द लर्ड जों दिनै संसाराव थांनानै दङ मानि थाखाय जों फोरबोनि थाखाय जानांगोन जों दिनै संसारावहाय मानि थाखाय जोनोम लाखो फोरबोखौ बाख्नायनो फोरबोनि महिमा रोजाबनो थाखाय बेनिखायनो जोंखौहाय मा बुंदों
फोरबोआ गोख्रैनो फैसिगौ होननानै नुजाहोजानाय बिजाबावहाय जोंखौ बुंदों आं गोख्रैनो फैगोन आरो साफ्रोमबो गाव गावनि मावनाय बादि आंनिफ्राय मोननांगौ बान्थाखौ आङो लोगोआव लाबोफागोन। नोंथांनि बान्थाया मा? नोंथांनि संसाराव मावनाया मा? नोंथांनि बुहुमाव फोरबोनि थाखाय मावनाय खामानिया मा? नों फोरबोनिफ्राय मा बान्था मोनगोन होननानै दिनै आसा खालामदों ना? जोंनि साननाया, जोंनि हास्थायनाया फोरबोनियाव जोबरोङै सोरगो रायजो आरो लोगोसे फोरबोनिफ्राय रिवार्डफोर मोननायनि बान्था मोननो जों मुकुट गानहोजागोन फोरबोजोंहाय। प्रेज द लर्ड। नोंथाङा सनानि मुकुट गाननो लुबैदों नङा जानो? ना सैतानजोंहाय बे जोंब्लावनाय अराव थांनो लुबैदों? नोंथाङा दानो बे समावहाय नोंथांनि गोसोखौ बिजिरनानै नायदो। आंनि खामानिया मा जागासिनो दङ? आं दिनै मा संसाराव माबे लामाजों थाबायलांगासिनो दङ? आं मा मावगासिनो दङ? आंनि जोबनायनि जिउआ बबे लामायाव थांगासिनो दं? अनलायग्रा लोगोफोर, फोरबोआ बुंदों आं फैगासिनो नै बोसोरथामनि उनाव बोसोरब्रैनि उनाव। बेबायदि नङा, नाथाय फोरबोआ जोंखौ थाम थिम जानानै थानायखौ दानो जोंखौ खावलायदों। जोंखौ अनोखाय बे जोंनो बेबायदि मोजां सुबिदाखौ, मोजां समखौ जोंनो दिनै होगासिनो दं। बेनिखायनो अनलायग्रा लोगोफोर, जों सिरि मोननानै थानि जोंनि जिउआव जोङो फोरबोखौ आसा खालामनि। फोरबोआ जेब्ला जोंनि थाखाय बुहुमाव नैथि खेबनि थाखाय बियो फैफिनगोन, बियो जोंनि मावनायफोरनि बान्थाखौ लानानै फैफिननांगोन। जोंनि बे बान्थाखौ जों आजावनि, जों साननानै नाय। जों जेब्ला बुहुमाव सासे खेला गेलेग्राया, सासे खारग्राया जेब्लासिम बियो एक्सारसाइस खालामबाय थागोन अब्लासो बियो गावनि देरहानायनि सेथि बान्थाखौ, मुकुटखौ बियो मोननो हागोन। बेनिखायनो अनलायग्रा लोगोफोर, जोंबो दिनै फोरबोनियावहाय जोंबो बेबायदि मुकुटनि थाखाय जोङो खारनांगोन। जोङो एक्सारसाइस खालामनांगोन। जोंनि जिबनाव फोरबोनि होलांनाय बोसोनफोरखौ, बायख्यफोरखौ, बेनि बानिफोरखौ जों लानानै जों जिउआवहाय फालिलांनो हानांगोन। अब्लासो जोंनि जिबनावहाय जोङो बे जोबनाय मुगायाव फोरबोनि फैफिननाय समाव फोरबोनि लाबोनाय बान्थाखौ जोंनि बे खर'आव मुकुट हिसाबै जों गाननो मोनगोन। प्रेज द लर्ड, प्रेज द लर्ड। अब्ला बे समाव जोङो जोंनि जिबननि थाखाय जों फोरबोनियाव बे समाव जों आर'ज खालामनि, नोंथांनि थाखाय, आंनि थाखाय जोङो जयै लोगोसे आर'ज खालामगोन। जाहाथे फोरबोनि नैथि फैफिननाय समाव जों बे फोरबोनि बे जोंख्लाब माख्लाब मुकुटखौ जोङो गाननो मोननाय बायदिनो, फोरबोजों लोगोसे जोङो रोजाबफानो, रंजाफानो, बाख्नायफानो, सोरगो रायजोआव जोङो थांनो मोननाय बायदि। ना नोंथाङा सानो नामा बे जोंब्लावनाय अरावहाय सैतानजों लोगोसे गाबख्रावफानो होननानै? जों दिनै संसाराव रावबो लुबैया, बे जोंब्लावनाय अराव रावबो थानो लुबैया। जों सोरगो रायजोखौ नांगौ, आंनोबो नांगौ, नोंनोबो नांगौ। बेनिखायनो अनलायग्रा लोगोफोर, फोरबोआ जोंखौ जिउआवहाय सिरि मोननानै थानायखौ जोंखौ लुबैदों। बेनिखायनो जों दानिफ्रायनो जों सिरि मोननानै थानि, फोरबोनि बोसोन बायदि जों सोलिनि ना? इसोरा जों साफ्रोमजों लोगोसे थाथों। बे समाव जों गुसुङै आर'ज खालाम। अजिनि गोजौसिनाव थानाय सोरगिनि गोथां आरो गोथार अंख इसोराफा, नों बेफोरखौ दान बे समाव हामबाय होनदों। नोंनि गेदेरथार अननायखौ मोननायखाय बे मोजां समखौ मोनबाय। फोरबोफोरा जों दिनैहाय बे गुसुं समावहाय नोंनि गेदेरथार बोसोन फोरबोबा जों सोलोंबाय। फोरबोफोर जि जोबनायनि मुगानि सिगां समफोरखौ जों मिथिनो मोनबाय आरो नोंनि जि बाइबेलाव होखानाय बायदि जोङो जोंनि जिउआव सिरि मोननानै थानो हायो। दानिफ्रायनो जोंनि गासै मावनाय पापफोरखौ नोंथाङा क्षमा खालामदों। दानिफ्राय जों जि समफोराव जों आगान होगोन, बे गासै खामानिफोर, जोंनि जिउनि गासै दैदेननायफोराव नोंनि जोबनो गैयै आशीर्बादजों जोंखौ दैदेनबो। फोरबोफा जोंनि न'खरफोराव, जोंनि जिउआव, जोंनि गासै खामानियाव जोंनि जोबनो गैयै आशीर्बाद आरो अननायखौ होनानै जोंखौ सुफुंदो। फोरबोआ जोंनि न'खरफोराव गोजोननाय, सान्थि आरो रंजानायखौ होफ्लायदो। जोंनि खामानिफोराव देरहासारनायखौ होफ्लायदो। जोंनि साननायफोराव नोंनि गेदेर महिमाखौ दोनफ्लायदो। बेबायदि हामबाय होननाय जों बे गुसुं आर'ज आरो लोगोसे जों साफ्रोमनि गोसो मोदोम जिउखौ नों बिफानियाव गथायनानै सासुबाय खृष्टबो जिसिमबाय। आमेन। गोजोननाय थाबाय। बे समावहाय नोंथांमोना आंजों लोगोसे थानानै इसोरनि गाहाम बाथ्राखौ खोनासंनायनि थाखाय आसा खालामदों। नोंथांमोना बे इसोरनि गाहाम बाथ्रानि सायाव एसेब्लाबो बुजिनाय मोनदों। अब्ला नोंथांमोना बे गाहाम बाथ्रानि सायाव माबायदि मोनखो अननानै मोनसे कमेन्ट आरो लाइक खालामब्ला आंनि गोसोआव थुलुंगा मोनगोन आरो बेबायदिनो इसोरनि गाहाम बाथ्राफोरखौ आं आरोबाव लाबोनो थाखाय आंनि गोसोआव थुलुंगा मोनगोन। बेखौनो मिजिंथिबाय। इसोरा दानिफ्राय जोबथाराजासे जों साफ्रोमजोंबो लोगोसे थाथों। दिनैनि बे हाबाफारिखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोनथोंसै।